खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बिजनी जिल्ला स्पोर्ट्स एसोसिएशना बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदि देग्लायबो 2025 नि लीग जोलुर बादायलायनायखौ मैया एबा 16 जुलाइनिफ्राय जागायबाय। मैयानिफ्राय जागायनाय बीडीएसएनि बानजायनायाव खुंफुंजानाय जोलुर बादायलायनायखौ पद्मश्री मंगलसिंह हाज'वारिनि बिसि बिन्दुसरीनि मुङाव सिलबारि अनजालि क्लाबनि गेलेग्रा फोथाराव सुपार डिभिजननि गेलेनायखौ बिजनी दख'रा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारिनि बेखेवनायजों जागायो। लोगोसे रुंसारि बिन्दुसरीनि सावगारियाव बिबार बावजेनो आंगोनि फिसाय मंगलसिंह हाज'वारि बिथाङा। बीडीएसएनि गाहाय नेथारि नवीन गयारिया फोरमायनाय बायदिब्ला मोननै थाखोनि गेलेनाय जेरै सुपार डिभिजन आरो ए डिभिजननि गेलेनायखौ खुंदों। बे गेलेनाया मोनसे हानजायाव गासै 17 बोसोर बैसोनि सिंनि गेलेगिरि थाथारनांगोन अब्लासो बाहागो लागोन होनना फोरमायदों बिथां नवीन गयारिया। लोगोसे देग्लायनि लीग जोलुर बादायलायनायाव गासै मोन 64 क्लाबफोरा बाहागो लागोन होननानैबो फोरमायदों बिथां नवीन गयारिया। गिबि साननि सुपार डिभिजननि गिबि गेलेनायखौ मानास्रि युथ क्लाब फानबारि आरो लाइमोन आफाद बान्दोगुरि हानजाया गेलेयो। আমি এই সিলবাৰী খেলপথাৰত আমাৰ বিজনী জিলা ক্ৰীড়া সন্থাৰ তৰফৰ পৰা অৰ্গেনাইজ কৰি আমি ৰুৰেল এৰিয়াত ইণ্টাৰ ক্লাব ফুটবল লীগখন এই সিলবাৰী প্লেগ্ৰাউণ্ডতে আৰম্ভ কৰিব বিচাৰিছোঁ আৰু দ্বিতীয় প্লেগ্ৰাউণ্ড হিচাপে আমি চাইটেনগুৰিত কৰিম। এইটোৰ উদ্দেশ্য হ'ল আমাৰ খেলুৱৈ সৰু সৰু উঠি অহা ল'ৰাবিলাকৰ যিটো ইচ্ছা উৎসাহ এইবিলাক আমি ইয়াতে আমাৰ এই খেলৰ দ্বাৰা এটা পৰিৱেশ সৃষ্টি কৰিব বিচাৰিছোঁ। সেইকাৰণে গাঁও অঞ্চলত আমি লীগখন পতাৰ বাবে এইবাৰ হাতত লৈছোঁ। হয়তো অহা বছৰ আৰু আমি অন্য ঠাইবিলাকতো হয়তো কৰিব পাৰোঁ আৰু নতুন নতুন খেলুৱৈসকলক আমি প্ৰডাকশ্যন কৰাৰ কাৰণে আমি চেষ্টা চলাইছোঁ। আৰু এই খেলখন আজি আৰম্ভ হৈছে, হয়তো বা 25 দিন বা 30 দিনৰ ভিতৰত আমি ফাইনেল গেমখন কৰিব পাৰিম আৰু ইয়াৰ পৰাই আমাৰ চিলেকশ্যন হ'ব কিছুমান প্লেয়াৰ। এই প্লেয়াৰসকলে যদি ভালকৈ পাৰদৰ্শিতা দেখুৱাব পাৰে বা তেখেতসকলে যদি ভালকৈ খেলি ভাল খেলুৱৈ হিচাপে প্ৰতিষ্ঠা কৰিব পাৰে, তেখেতসকলক অল আছামৰ হৈ খেলিব পাৰিব, অল ইণ্ডিয়াত খেলিব পাৰিব। তেনেকুৱা উদ্দেশ্যৰেই আমি তেখেতসকলক পৰিৱেশ দিয়াৰ বাবে তেনেকুৱা খেলখন বা লীগ খেলখন আজি অনুষ্ঠিত কৰিব বিচাৰিছোঁ আৰু বছৰে বছৰে আমি তেনেকৈয়ে অনুষ্ঠিত কৰি থাকোঁ। আমাৰ এই লীগখনক ছুপাৰ ডিভিজন আৰু এ ডিভিজনলৈ 64 ক্লাবে জইন কৰিছে আৰু যোৱা বছৰো তেনেকুৱাই কৰিছিল। এইবাৰো 64 মানে ক্লাববিলাক জইন কৰিছে আৰু ইয়াতে আমি এটা সুবিধা দিছোঁ কি আমাৰ আণ্ডাৰ 17 যিসকলে বয়সত আছে, যিসকল বয়স আণ্ডাৰ 17 তেখেতসকলকো আমি ইয়াতে ইনক্লুড কৰিছোঁ যাতে তেখেতসকলে ভৱিষ্যতে তেখেতসকলৰ জীৱনটো মানে খেলুৱৈ হিচাপে প্ৰতিষ্ঠা কৰিব পৰা যায়। এইটোৱে डिस्ट्रिक्ट फुटबल लीग इन्टार काप फुटबल लीग बेयो जाहैबाय देग्लाय जोङो गामि सिङाव लाबोनायनि माखासे उद्देश्य दङ। बेनो जाहैबाय जोंना गामि सिंनि गथ' उन्दै उन्दै बिथांमोनखौ जोंहा बोखांनायनि मोनसे मथलबजों जों गामि सिङाव लाबोदों। बेनिफ्राय जोंहा देग्लाय टीमा जइन जादों टटेल 64टा टीम। बान्था हिसाबै 17,000 चेम्पियन सुपार डिभिजन आरो रानार्स आप 10,000 आरो ए डिभिजनाव 10,000 चेम्पियन रानार्स आप 7,000। डिभिजन हिसाबै राननाय जादों। डिभिजन राननाय हिसाबै जोंहा माबा सुपार डिभिजन 8 टीम आरो बाखि जोंना ए डिभिजन। बेखौ राननानै बाहागो रानदों माने जोङो माखासे जोंनाव माबा दङ केटेगरि दङ। जेरै जोङो जाय ए डिभिजनाव जोङो माबा जागोन चेम्पियन जागोन बेखौ जोङो सुपार डिभिजनाव हरो। जाय सुपार डिभिजनाव मोननैया माने खम लयेस्ट लानानै जोङो माबागोन पइन्ट मोनगोन बिथांखौ जोङो बे टीमखौ जोङो ए डिभिजन हरो। जों फैबाय थानाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिदिसिनानै जों बेखौनो जोङो आसा खालामो। फैबाय थानाय जोङो उन्दै उन्दै गथ'फोरखौ जायनि थाखाय जोङो दा सुपार डिभिजन आरो ए डिभिजनाव जोङो आन्डार 17 होदों। आन्डार 17 अल आसामाव जोंहा केटेगरि दङ आन्डार 13, आन्डार 15, आन्डार 17। बेनि थाखाय जोङो साबा प्लेयार लिस्ट जेरैखि जाया जोंनि बे माबायाव दा
प्लेयार लिस्टआव सोनांगौ, साथामा गेलेनांगौ आरो सानैया जोङो बाहेरायाव थानांगौ। सोरबा दुखु मोनोबा 17आ बे 17 जायगायाव बे स्टेन्ड बाय प्लेयारा बेयावनो हाबनांगौ आरोखि।